नै दिनैहाय जोंनि ना जानायनि मेचिन बानायगासिनो मासे मेचिना ना जानो जोंहा दिनै बानायगासिनो नै गुदुङा गुबारखा मा जाया दा जानोलाय सानदोंमोनलै मा ना मोननो नायनोसै आच्छा ना जानायनि नै ना मावनायसै जों ओरैहाय नै लेदारान फैबावबायसो मान फैदों नामा आं दा औ फिसिं नै मावजेननायसै बेनो नै बेनो ना हमनायनि दैया गैखानानै गिदिरखा बारा गिदिर नङा बारा गिनाङा नाफ्राबो गिनाङा नै दा बे दैयानो ना बोगासिनो दङ दा बेसेबां मोनो दाहाय देखायनाय जागोन मेचिन गंबा सालायनानै बे दैयावहाय बेसेबां ना मोनो दा देखायनाय जागोन मोनजेनबाय गैया मानोसल' मोनदों ना हमग्राफ्रा ओरैबो ज' जाजोब्बाय नै रानहांबाय दैयानो बेसिमोन बे दैया रानगासिनो दं दैया बेजों स' फैबाय स' गथारबायनो नाया गिदिर दङ हमदो उनै Huynh nào chứ? Hả? Ôi trời trông quá.
बेयाव नाया गेदेर दङ बहा गैयालाबो 2 मनसो जागोन बेसेबां ओरै मासे रे ओइ बिलाइ Bila gula kan hai. Bila gula sia. Coba deh. दङ Bukan. Sirane ta. थाङाखै Angkanaiलै. Apa ini? Ini gede. Dong labu. Bali ना हमनाया बिसिबाङाव मोननानै दंथ'यो रायजोफोर अननानै नायनो हासिगोन नै मांगुरै मायै दंखायो ओरै खानि आं मांगुराखौ गुवार दिन्थिनो मोनाखै बालि बियो दाहाय दान्दिसे थाना खेबजाबावगोन मोजाङै सुबा औ हांसो बिलिनि नाया नै बेसेबां मोननाय जाबाय रायजोफोर दहायनि जों ज' खालामनानै मेचिन जमा खालामनाया बेसेबां मोनबाय नै नाया खयजन दं गुलुयोब्रा मागुरानो खामलानो जों Bener. थाथोंसै बे भाइ Betul lah tu. गथ'खौ लादो रा